बर' हारिमुआव जोङो मोनसे मोसानाय लाबोगोन एसे रायजोफोर नायनो लुगैयोना जोङो मोननै मोनथामसोल' मोसानाय लाबोगोन रिंगु बिनि दामसाखौ उनावनो मोजां जोङो मोनग्रा जोंनि साफ्रोमबो बर' सावथुन फिसाफोरा बर'नि थै दिनै बर' बेखौहाय हारिमुखौ नोंथांनि बोखांनो सिगाङाव थाखाय दिन्थिफुंगोन लैहोर लैहोर ओंखारबोदों। एक्टर एक्ट्रेसफोरनि गिबियाव मोसानायखौ आङो नायनो दिलिंसार लुगैदों नङा मुसाहारि होमबा बियादैखौ हामबाय बेनिखायनो जोङो होनदों। बिथांमोननि मोसानायखौबो बर' थुनलाइजों जोङो लोगोसे लाबोनो बर' सानबाय हारिमुआव दिनै गोबाव फिल्म नेनांबाय जगतनि रायजो गेजेरजों बिथांमोनहा बिनि थाखाय आगानसे निमाहा जोङो बिबाय बारायहोनो हाबावनायनि थाखाय प्रडाक्सननि जानानै मानोना बे बर'नि थै नङा होमबा बर'नि थै सावथुननि गेजेरजों बर'नि आगुनि जारिमिन आरो दिनैनि सोलिबाय थानाय जोंनि जा आसार खान्थि बेखौ लोब्बा लानानै मोनसे दिहुननाय सावथुन आं फोथायो बे सावथुना जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो फिसानि गोरबोखौ टाच खालामलांनो हागोन आरो बे सावथुननि गेजेरजों बर'नि हारिमुखौ गुबुन हादोराव गुबुन हारिनि सिगाङाव मुलुगनि साफ्रोमबो मानसिफोरनो जों गोसारहोनो हागोन जोंनि बर' हारिया जे बेसेबांबा गोजौ हारि होननानै। बर' हारिखौ जौगानायाव नोंथांमोना मा मा हाबा मावगासिनो बिटिआर सरकार हिसाबै? ओरैनोथ' दिनै बर' हारिमुखौ जौगाहोनाय होनोब्ला बेसेबांबा बोसोर गोदोसोनानै थानाय बर' सावथुनखौ बोखांनायनि थाखाय दिनै जोंनि मानब गेदेर सि प्रमद बर' बिथाङा गोबां जायगायावहाय सिनेमा हल सावथुन हल नायसालि जों बानायनानै होदों आरो बेनि गेजेरजों हारिमुखौ बोखांनायनि जों हाबाफारि लादों। गोजोन सान्थि गायसननायजों लोगोसे जोंनि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो जोङो पेरेलेलि लांनायनि थाखाय जों हाबाफारि लादों आरो दिनै गासैबो बर' रायजो राजाजों लोगोसे 35 लाख जोंनि बिटिआरनि रायजो राजाफ्रा खौसे जानानै ओंखारबोदों।